नों होनो गियोमोन नामा जाखो? मायो? रायजानो गिनानै होनो गियोमोन मा जाखो दिनैसो होलायनाय? रायजानो गिना होआखै मिथिबाय आङो। बे सेंग्राजों? आं बे सेंग्राजों रायजानो गिनानै स्टेटासबो होआ बेबायदि नङा। होमबा नोंनि मोजां मोननाय बे सेंग्राखौ ओमफ्राय लाखुमाबाय थाबाय नोङो आंनि सिगाङाव? आं लाखुमायाखैबो मिथिबाय। होमबालाय दंखानानैलाय मानो आंखौ लफायदों? नोंखौ लफायाखैबो आं मिथिबाय। होमबा? नोंखौ सिनायखायो होनना होनदो। सोर सिनायो? इयो। नोमफा खर' जोनोमनिफ्राय बिदि सेंग्रा नुजेनाखै आंखौ नुवाखै बियो। गोदाव सोराव नालाय नोंनि बे हौवाखौलाय आंलाय नुफेरनायनि सिनायनांगौ। सिनायबा मानो ओरै होनखो दहाय आं दहाय नोंनाव खनसे फन हरदो हा ओमफ्राय बियो आंनाव फन हरदो फन हरनानै होनहरदो मानो फन हरबाय दं बिदि होनहरदो आंखौसो। आं माने नोंनाव सोंनो थाखायसो फन खालामदोंमोन आरोना बेनिफ्राय जेनेबा नों फन हमाखै नालाय आं स्टेटास होनायनि जेन आंनाव फन खालामनानै आंखौ बिदि होनहरगोन बेबायदिसो नायदो आङो नोंखौ मिथिबाय। नङा नों माबायदि मानसिलै बे नों मोजां मानसि नङालै मालायनि गोसोजों बिदि गेलेनो। आं नोंसिनि बिनो मोजां मोननायाव बिदि सिनायो आंनो फार्स्टआव सोंग्रोखादों दंना गैया ओमफ्राय आरो नोंखौ बे सेंग्राखौ मा सिनायनाय सिनायनि बे सेंग्राखौलाय आंलाय मा एफा गोजानैलाय बोरै सिनायनांगौ नोंनि हौवा ना नोंनि बयफ्रेन्ड? दिनै ओमफ्राय इयो बे गामिनि। सोरो? इयो। आं सिनाया रोंखाबाय मा अबे गामिनि नुजेनाखैनो होनबा मा अबे गामिनि मा गोदाव सोराव नोंसिनि न' गुदिनि ना नोंसिनि गामि खाथिनि ना गोजाननि आंलाय बोरै मिथिनांगौ? आसलथे नों बिदि थगायोना दिनैसो मिथिबाय आं थगायाखैबो मिथिबाय। आं नाम्बारखौ ब्लक खालामजोबसै। आं नोंखौ सोंखादोंमोन दंना गैया होननानै ओमफ्राय ओंखारमारबायसो फोथायजामारालै सिख्ला होननाय मानसिखौ। थाखानानै बेफोरबायदि लफायो आंखौ? रावखौबो लफायाखै। लफायाखैबा माबोरैथो स्टेटास बे सेंग्रा हौवानि स्टेटास होलायनो हागोन? आं दहायनो होनबायना। ओंखायनो दहायनो होनबाय दा नोंना बे दंखायो ओमफ्राय दंखानानैथ' नों मानो आंखौ लफायबाय थादों? नोंखौ लफायाखैमोन। थाखानानै मानो आंखौ नागिरबावनो नोंलाय? नोंखौ लानोबो नागिराखै। होमबालाय? इसिबां गोसो गेसावना नोङो मानसिया। इ फन खालामना होननायखायसो होदो आङो। ओमफ्राय जेनेबा नों फन हमैखायसो जेनेबा फन हमनानै फन ओंखायनो हमैयाव नोंनिखा होनना बुंना आं नोङो होबाय। नोंनि गोसोनिखा होनना बुंना ओमफ्राय माथो थगायबावनांगौ बेखौलाय ओमफ्राय आं सिनाया नालाय सिनाया नोंनि बे हौवा ना नोंनि बयफ्रेन्ड आंलाय बोरै एफा गोजाननि मानसियालाय बोरै सिनायनांगौ नोंसिनि मोजां मोनलायनायखौलाय? नों एसेबो सानै हयै साननानै मिथिया नामा? बियो होननायखायसो होनदों बेखायसो। मा इ होननायखायसो? बे होननाय नोंनि मोजां मोननाय नालाय मोजां मोननाय बे बायदिसिना बुंनो हागौ। बे थगायबा नों लानोसै ना मा जाखो? नोंखौ बिदि सानाखैमोन आं थोद गैयालै दिनैनिफ्राय आं हरलालै बिदि सानथाराखैमोन आं नोंखौ मोजां मानसि सानोमोन आं।